हेलो फ्रेंड्स, गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय। लोगोफोर, बर'निनो सासे मुंदांखा फावखुंग्रि बिथां पान्सि ब्रह्मआ बर' सावथुन मुलुगजों लोगोसे नेशनेल सावथुन मुलुगाव मोनबेसे सावथुन आरो मिउजिक भिडिअ बानायबोखो, बिथांनि गासै फारिलाइखौ मोनथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोसेनो आंनि चेनेलखौ जुदि दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोफोर, पान्सि ब्रह्म बिथाङा 2016 मायथाइनिफ्रायनो बर' सावथुन मुलुगाव आगान होबोदोंमोन। गिबियाव बिथाङा बड' मिउजिक भिडिअआव फाव खालामदोंमोन। बिथांनि गिबि बड' मिउजिक भिडिअआनो जादों धन ब्रह्मनि डाइरेक्ट खालामनाय आयना सना। मेथाइखौ रोजाबदों सोमखोर नार्जारी। बे मिउजिक भिडिअआ गिबि फिल्म चेनेलनि गेजेरजों 2016 मायथाइनि 4 एप्रिलाव अफिसियेलि हगारजादोंमोन। बेवहाय गुबैयै फाव खालामदोंमोन पान्सि ब्रह्मजों लोगोसे दैथुन बर'। बिथांनि नैथि बड' मिउजिक भिडिअआनो जादों आगान। बे भिडिअआ 1850 बड' इपिक लाभ स्ट'रीमोन। बे भिडिअनि डाइरेक्शन, स्ट'री आरो सिनेमाट'ग्राफियाव दङ बिथां धन ब्रह्म। मेथाइखौ रोजाबदोंमोन सोमखोर नार्जारी आरो उषारानी ब्रह्म। बेवहाय फाव खालामदोंमोन पान्सि ब्रह्मजों लोगोसे सोमदोन। बे भिडिअखौ 2016 मायथाइनि 2 आगस्तआव गिबि फिल्म चेनेलनि गेजेरजों अफिसियेलि हगारनाय जादोंमोन। लोगोफोर, बिथांनि थामथि मिउजिक भिडिअआनो जादों फैलै आगै फै। बे मिउजिक भिडिअआव स्ट'री आरो डाइरेक्शन होदोंमोन सं बसुमतारी। मेथाइखौ रोजाबदोंमोन किरणजित बसुमतारी। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामदोंमोन पान्सि ब्रह्मजों लोगोसे सिमां सैनारि। बे मिउजिक भिडिअआ 2019 मायथाइनि 8 एप्रिलाव किरणजित बसुमतारी प्रडाक्शननि गेजेरजों हगारजादोंमोन। बिथांनि ब्रैथि मिउजिक भिडिअआनो जादों मडार्न गार्ल। बे मिउजिक भिडिअआव मेथाइखौ रोजाबदोंमोन बिराज मुसाहारि। फाव खालामदोंमोन पान्सि ब्रह्मजों लोगोसे रकेट मुसाहारि, बिपुल बसुमतारी, हरबिल मुसाहारि, मिजिं ब्रह्म, लोगोसेनो बिराज मुसाहारि। बे मिउजिक भिडिअआ 2020 मायथाइनि 12 सेप्तेम्बराव बिराज मेल'डिज चेनेलनि गेजेरजों हगारजायो। पान्सि ब्रह्म बिथांनि बाथि मिउजिक भिडिअआनो जादों सिरियै थाखोमानाय राव। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामदोंमोन पान्सि ब्रह्मजों लोगोसे मृग राज। मेथाइखौ रोजाबदोंमोन ब्रह्मसोरां। बे मिउजिक भिडिअआ आरबि फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों 2020 मायथाइनि 1 दिसेम्बराव अफिसियेलि हगारजादोंमोन। बिथांनि द'थि मिउजिक भिडिअआनो जादों नोंजोंनो। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामदोंमोन पान्सि ब्रह्मजों लोगोसे धोरोमखुंगुर स्वर्गियारि। मेथाइखौ रोजाबदोंमोन बिथां बिथु नार्जारी। बे मिउजिक भिडिअआबो आरबि फिल्म प्रडाक्शननि गेजेरजोंनो 2021 मायथाइनि 10 जानुवारियाव अफिसियेलि हगारजायो। लोगोफोर, बिथां पान्सि ब्रह्मआ दासिम मोनद' बर' मिउजिक भिडिअआव फाव खालामबोबाय। लोगोसेनो बिथाङा मोनथाम सावथुनावबो गुबैयै फाव खालामबोदों। बिथांनि सावथुनफोरा फारियै 2019 मायथाइयाव प्रडिउसार रजनी बसुमतारीनि स्ट'री स्क्रिप्ट डाइरेक्ट खालामनाय जोलै द सिट आबुं बर' सावथुन। बेवहाय फाव खालामदोंमोन गुबैयै पान्सि ब्रह्म, सिमां सैनारि आरो रजनी बसुमतारी। नैथियाव दं नेशनेल हिन्दी फिल्म हिसाबै 2021 मायथाइनि 10 जानुवारियाव ग्रीन ग्रेन्डमा प्रडाक्शननि गेजेरजों रिलिज खालामजानाय उज्जवल पाउल बिथांनि स्ट'री, स्क्रिनप्ले आरो डाइरेक्शन खालामनाय डस्ट सुंद' ड्रामा हिन्दी सावथुन। बेवहाय फाव खालामदोंमोन पान्सि ब्रह्मजों लोगोसे मनोज गार। लोगोफोर, पान्सि ब्रह्म बिथाङा बे सावथुननि गेजेरजोंनो बिग साउन्ड इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेल केनाडा 2020 मायथाइ बेस्ट एक्टर एवार्ड मोननो हादोंमोन आरो लोगोसेनो 2021 मायथाइयाव 72 रिपाब्लिक डे सेलिब्रेशननि गेजेरजों बेस्ट एक्टर एप्रिसिएशन एवार्ड मोननो हादोंमोन। बिथांनि थामथि सावथुनानो जादों 2021 मायथाइनि 24 मार्चआव विशाल फिल्म प्रडाक्शन आरो शिवम फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों दिहुनजानाय
लोगोसेनो लिरगिरि भिशाल सलिहा डाइरेक्ट खालामनाय 1000 बड' आबुं सावथुन। लोगोफोर, पेन्सि ब्रह्म बिथांनि दासिमनि बड' मिउजिक भिडिअजों लोगोसे गासै सावथुनफोरा बेखिनियानोमोन। नोंथांमोना बड' एक्ट्रेस पान्सि ब्रह्मनि मिउजिक भिडिअजों लोगोसे सावथुनफोरखौ बुंथिनानै माबोरै मोनखो? जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। थेंक इउ।